টাইমেটাৰ প্ৰতিগৰাকী দৰ্শকক স্বাগতম জনাইছো আৰু এই মুহূৰ্তত এটা বিশেষ গুৰুত্বপূৰ্ণ খবৰ লৈ আহিছো পুনৰ সকলোৱে পৰিধান কৰিব লাগিব নেকি মাস্ক স্যানিটাইজাৰ ব্যৱহাৰ কৰিব লাগিব ৰাজহুৱা দূৰত্ব সামাজিক ব্যৱধান মানি চলিব লাগিব আৰু সমান্তৰালভাৱে এক লকডাউন সদৃশ পৰিৱেশ পুনৰ উভতি আহিব নেকি কিয়নো এইবাৰ কোভিডৰ পিছত HMPV ভাইৰাছে সন্ত্ৰাস সৃষ্টি কৰিছে আকৌ সকলোৱে পিন্ধিব লাগিব মাস্ক সকলো সাৱধান হওক চিকিৎসকৰ পৰামৰ্শ মানি চলক কিয়নো HMPV ভাইৰাছে পুনৰ সন্ত্ৰাসৰ সৃষ্টি কৰিছে লকডাউন সদৃশ পৰিৱেশে পুনৰ বিশ্ব অচল কৰি তোলাৰ আশংকা প্ৰকাশ কৰিছে এতিয়া চিকিৎসকসকলেও কোভিডৰ দৰে এইবাৰ দ্ৰুত গতিত বিয়পিছে HMPV ভাইৰাছ অধিক গতিত বিয়পিছে এই ভাইৰাছটো HMPV खौ लानानै गोबांथार दावराव जितुनिखि गोदान मोनसे भाइरास ना कर'ना जों मिथिखादों कर'नानि समावनो गोबांथार खस्थ' मोनखाबाय आरोबाव फिन खेबसे बेबायदि भाइरासआ फैयोब्ला जेरैबायदि गासैबो माने सिम्पटमा बेवहाय कर'नानि बायदियानो सेम जाहैदों थ' जोबोद गिनो गोनां आरो बेबायदि बयखिया ना बयक बैसो जानाय आरो बेबायदिनो उन्दै गथ'फोरनियावहाय बांसिनै माने थाबैनो बेबायदि जायो जाहैदों आरोना थ' गिनो गोनां भाइरास आरोबाव फिन जोंनियाव बेबायदिनो लकडाउन जाफिनबावगोन नामा थ' जोंनोथ' नाङामोन आरो नांथारा ना थ' बेबायदि लकडाउनफोरा आरोबाव सफैनो नांला गोबांथार खस्थ' मोनबाय भेक्सिन बायदिसिना लानानै दा निउसफोर फैगासिनो दङ आरो गिखांनाय मोनो बेबायदि निउसफोरखौ नुबाय थायोब्ला आरो बेबायदि भाइरासफोरा फैयोब्ला जोबोद गिथावना ना थ' गोबांथार कर'नानि समाव थैनानैबो थांदों आरो बेबायदिनो थैनाङैफोराबो गोबां थैनो गोनां जादों ना थ' भाइरासआ फैयोब्लाथ' मा खालामनो दा लाखिनो हाया फिन खेब आरोबाव लकडाउन जाफिनाबानो जाबाय आरोना थ' आपडेट्सआ बेनो जोङो नुनो मोनगासिनोखा निउसे ना थ' गोबांथार बारायबाय बेबायदिनो 5,000नि सायाव बेबायदि सहैबाय आरो मेडिकेलाव गोबांथार पेसेन्ट बेबायदि फैगासिनो जाहैदों जेरावनाखि चाइनानिफ्रायनो फैदोंमोन ना कभिड-19आबो थिग बेबायदिनो आरोबाव फिन चाइनायावनो जाफिनबावदों थ' HMPV जितुनिखि गोदान भाइरास थ' गोसारगासिनो दा मा जायो जोंनो समा खिन्थागोन आरो जोङो मिथिनो मोनगोन ना थ' बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा ससियेल मिडिया थ' ससियेल मिडियायावहाय बेबायदिनो फेसबुकनो इन्स्टाग्रामनो आरो गोबांथार बेबायदिनो एप्सफोर दङ ना थ' 18 बोसोरनि सिङाव इउज खालामनो हानाय नङा बा बेबायदि फेसबुक एकाउन्ट इन्स्टाग्राम आइडि बायदिसिना ना थ' खुलिनो हानाय नङा थ' बेबायदि मोनसे आपडेट जोङो नुनो मोन्दों आरो दासिमबो बियो लागु जाथ'वाखै बा स्टार्टिं जायाखै जागोन नाथाय गुबुन बाहेरफ्राव बेबायदि दङबो जानो हागौ नाथाय जोंनियाव दासिमबो लागु जाथ'वाखै आरोना थ' बियो थाबैनो लागु जानो थांगासिनो दङ 18 बोसोरनि माने सायाव जानांगोन बा 18 बोसोरनिफ्राय बेबायदिनो हागोन आरोना 18 बोसोरनि सिङाव हानाय नङा थ' बेबायदि आपडेट जोङो नुनो मोन्दों नाथाय माब्ला लागु जागोन बेखौ दासिमबो जेबो बुंथ'नो हाया आरोना যে সোশ্যাল মিডিয়াক লৈ আহি পৰিছে ডাঙৰ খবৰ এতিয়াৰ পৰা 18 বছৰ তলৰ কিশোৰীয়ে একাউণ্ট খুলিব নোৱাৰিব সোশ্যাল মিডিয়াত অৰ্থাৎ সোশ্যাল মিডিয়া ব্যৱহাৰ কৰিব নোৱাৰিব ফেচবুক ইনষ্টাগ্ৰাম বা হোৱাটছআপ কোনো ধৰণৰ একাউণ্ট খুলিব নোৱাৰিব সোশ্যাল মিডিয়াত থাকিব নোৱাৰিব এতিয়াৰ পৰা 18 বছৰৰ তলৰ কিশোৰী থাকিব নোৱাৰিব আৰু এই সন্দৰ্ভত আপোনাৰ মতামত কি আপুনি কমেন্ট কৰি জনাব পাৰিব যেহেতু অসমতো শীঘ্ৰে বলবৎ কৰা হ'ব এই আইন আৰু শীঘ্ৰে সোশ্যাল মিডিয়াক লৈ এই ডাঙৰ খবৰ আহি পৰিছে গতিকে এই সিদ্ধান্তত আপোনাৰ মতামত কি আপুনি কমেন্ট কৰি জনাব পাৰিব আৰু 18 বছৰৰ তলৰ কিশোৰী এতিয়াৰ পৰা সোশ্যাল মিডিয়াত থাকিব নোৱাৰিব সোশ্যাল মিডিয়া নিষিদ্ধ কৰা হৈছে 18 বছৰৰ তলৰ কিশোৰী लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै ससियेल मिडियानि जुगाव आरो सोरथो बाहायालासिनो थानो ना उन्दैबाबो गिदिरबाबो फेसबुक इन्स्टाग्रामफोरखौथ' आरो बाहायखासिगोन दा बेबायदि आयेनफोर जुदि फैयोब्ला थ' आयेना लाखिनो हायो ना हाया बेखौ समाजसो खिन्थागोन आरो दा बर्थमान जेबो बुंनो हानाय नङा बिदिब्ला बिखेकखे दिनैनि आपडेटआ जाहैबाय जोंहा नैबे भाइरासनि सायावहाय थ' जितुनिखि गोदान भाइरास थ' जोबोद गिनो गोनां आरो बेबायदि भाइरासफोरा जोंनियाव सफैनाङा ना
थ' सफैयोब्ला आरोबाव फिन लकडाउन जाफिनोब्ला गोबां माने अबस्था गाज्रि जागोन आरो बेबायदि लकडाउनफोरा फैयोबा ना गोबांथार अबस्थायाबो गाज्रि जायो आरो मानसिफोरा ना दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे हान्थामेला बेबायदि बेफार बानिज्य खालामनोबो गोबांथार समस्या थ' मा जायो जोंनो समासो खिन्थासिगोन आरो गासैबो ना थ' मानसियाथ' आरो जेबो खालामनो हाला फैयोब्लाथ' आरो फैसिगोन ना आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन दिनैहाय सेम माने कभिड-19 बायदियानो बेवहाय सिम्पटमफोर जेरैबायदि गगा मोननाय खर' सानाय ना बेबायदि मोनो कभिड-19आवहाय थिग बेबायदिनो नैबे गोदान भाइरासावबो सेम सिम्पटमखौनो मोनो आरोना थ' जोङो बेखौ मिथिनो मोन्दों थ' बिदिब्ला जोङो साबधान आरो मास्कफोर जोङो लागायफिननांगोन नामा थ' जोंनो समा खिन्थासिगोन जोङो बयबो ना सांग्रां जानानै थाखानाया मोजांसै थ' सफैयोब्ला आरो इन्डियायावबो फैयोब्ला बिराद दिगदार जागोन ना थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय